क'क्राझार जिल्लानि हरिनागुरियाव 9 आरो 10 फेब्रुआरियाव बड' रेडिअ' एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि बोसोरारि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों जालांबाय। रेडिअ' आरो टेलिभिजननि गोदान गोजाम मेथाइ खनगिरि आरो फावगिरिफोरनि नुजाथिनायाव बियारटानि बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै जालाङो। मख'जाथावदि बियारटानि बोसोरारि जथुम्मायाव अल इन्डिया रेडिअ'नि आजिरा मोननाय मावख'गिरि आरो साख्रिआवलाफ्रा बाहागो लानायनि अनगायैबो ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा बाहागो लायो। बियारटानि हाबाफारि आरो रेडिअ' आरो टेलिभिजननि बर' आर्टिस्टफोरनि जेंनानि सोमोन्दै गाहाय नेहाथारि ब्रजेन्द्र बसुमतारी बिथाङा समनि रादाबनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। जोङो हरिनागुरि ओनसोलाव बेवहाय 3 बिगा हा जों मोननो हादों। बेवहाय बाख्नायनांगोन जे बिटिआरनि गभर्नमेन्ट आरो हरिनागुरि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों बाख्नायनांगोन आरो बिथांमोना जुदि जोंखौ हेफाजाब होआमोनबा जों दिनैनि नैबे जे मिटिं जानो गोनां जायगाखौ मोननो हानाय नङामोन, बेखौ आं बुंनांगोन। दा उननि हाबाफारि जोङो बे हाबाफारिखौ चिफ सारनाव प्रमद बर' सारनाव थांदोंमोन। थांनायनि खारनाबो माबामोन, जोंनि जे आर्टिस्ट एस'सिएशन, जोंनि आर्टिस्ट एस'सिएशनाव गासै थैनाय थांनाय 350 जन लिस्ट, बे 350 जन लिस्टखौ जों बिथांनिसिम लानानै थांदोंमोन। बेवहाय बिथाङा जोंजों सावरायनायाव बे हाबाफारिखौ आङो मोजाङै नायगोन बेफोर बाथ्राखौ बुंदोंमोन। बेनि उनावहाय जोङो आरो थांबावदोंमोन। थांनायाव जों सानबाय जे बिल्डिं, जोंनि अफिस बिल्डिं, बे अफिस बिल्डिंखौ जोङो लुफुंनो हायाब्ला, जोंहा मोनसे मावनो बा जिरायनो जायगा गैयाब्ला जोङो निस्सय खामानि मावनायाव उसुबिदा जागोन। बेखौ जों साननानै बिथांनाव जों मेम'रेन्डाम मोनसे गांसे लांदोंमोन आरो बे मेम'रेन्डामा जाहैबाय जे हरिनागुरिनि मोननाय हायाव जोङो गंसे बिल्डिं, अफिस बिल्डिं बियारटानि थाखाय, बे बियारटानि थाखाय गंसे बिल्डिंखौ जों मोनथारनांगोन आरो बेवहाय एमाउन्टखौ जों होनाय जादोंमोन 4,50,00,000 बेखौ जों होदोंमोन। आरो जोङो समस्त जोंनि आर्टिस्टफोरनि जे मोननाय बेफोरखौ जोङो बिथांनो मेम'रेन्डाम हिसाबै जों होदोंमोन। बेवहाय बिथाङा गावनो मोनसे बाथ्राखौ बुंदों जे नंगौ, मोजां बाथ्रा जे नोंथांमोनहा हा मोनबायब्ला, बेखौबो आं मिथिखादों, हा मोनबायब्ला जिहेतु नोंथांमोनहा बे बिल्डिंखौबो मोननायनि खाबु जाबाय आरो बिल्डिंखौ मोननानै जे नोंस्रा अफिस मोनसे गायसननायनिबो खाबु जाबाय, बेखौ जों मावफुंगोन होननानै बिथाङा बुंनानै होदों आरो। दा नुनो मोनो जे गोबां रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्टफ्रा मेथाइ खननानै बा रेडिअ आर्टिस्ट जानानै जानो हानाय। दा बे बिथिङाव नोंथांमोनहा सोरखारनि फारसेनिफ्राय माबाफोर खावलायदों नामा, बा सोरखारा माबा मोनसे होनायनि बेबस्था खालामदों नामा? आं दहाय एसे आगोलावनो बे बाथ्राखौनो बुंदों जे जोङो मोनसे गोलाव मोनसे लिस्ट लानानै थांदोंमोन 350 जननि। दा बेवहाय जों लिस्टखौ होदों। बेवहाय थैनाय थांनाय आर्टिस्ट, जेसेबां जोंनि बर' रेडिअ आर्टिस्ट, टिभि आर्टिस्ट, बिथांमोननि मुं लानानै जों थांदोंमोन। दा थांनायाव बिथाङा गाहामखौनो बुंदों जे नोंथांमोननि जे बे बिनाय बा बे बिनायखौ आङो जाफुंहोनायनि लामायाव खालामगोन आरो बेखौ इमिडियेट जोङो एक्सन लानाय जागोन, बे बिथांखौ बुंदोंमोन आरो। बर'फोरनिखौ नुनो मोनो, सोलिनो हानाय थासारियाव गैया आरो गुबुन फारसेथिं रेडिअ आर्टिस्ट होनबाबो बांसिनानो दा सिनायबाङैसो जानो हमदों। दा बे बिथिङाव नोंथांमोना माबायदि आवगायलांनो सानदों जे रेडिअ टेलिभिजन आर्टिस्ट? बेफोरबादिखौनो लानानै जों दिनै जुथुमलायनानै मोनसे सिन्था खालामदों जे जोंनि बर' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्टफ्रा ओरैबायदि मोनसे समस्यायाव दङ, ओरैबायदि मोनसे जाथाय दङ, जाय समस्याफोरखौ जों फोजोबनो हाया। बे जाहैबाय बै समनिफ्राय जोङो जे समनिफ्राय गुवाहाटियाव जे बर' रेडिअ एन्ड टेलिभिजन फोसावजानाय, बेहाय गोबां आर्टिस्टफोर दङ। बे आर्टिस्टफ्रा फैयै फैनानै दा मा होनो बेखौ, बोराय बैसो बा मावनो हायै, थाबायनो हायै बेफोरबायदि जाजोब्बाय आरो। दा बिथांमोनखौ नायोब्ला एखेबारे जोङो मा साननांगौ जायो जे बिथांमोनखौ जों मारै बोखांनो हागोन बा बिथांमोनखौ जों मारै
जोंनि स्टेजाव मोजां राफोद खालामनो हागोन बेखौ सिन्था खालामनानैनो जोङो दिनैनि बे नैबे आफादखौ दानाय जादों आरो बे आफादनि थ्रुयैनो जोङो बे जाथायफोरखौ फोजोबस्रांनो होननानै जोङो दानि गभर्नमेन्टल' नङा थांनाय गभर्नमेन्टआवबो जों बेफोरबायदि हाबाफारिखौ मावबोदोंमोन नाथाय जाफुंनायखौ जों नुनो मोनाखै बेवहाय जोंहा मोनसे खुद्रायनाय थादों बिनि थाखायनो जोङो आरो नैबे गभर्नमेन्टआव जोंहा मोनसे आरो जोङो मेम'रेन्डाम हगारदों बे मेम'रेन्डामा दिनै खेबसेल' नङा खेबथाम खेबब्रै मेम'रेन्डाम जाबाय नाथाय जोङो जाफुंनायखौ लामायाव नुवाखै बेनो जाहैबाय जोंहा माखासे मानसिफ्रा दा खननो हाला मेथाइ रोजाबनो हाला बिसोर गुवाहाटि सेन्टारावबो थांनो हाला दा जोंनि क'क्राझारावबो फैनो हाला लाजालाबो दा बिदिब्ला जोंनि जे रेडिअ' आर्टिस्टफोर बिसोर गासिबो माने पंगु अबस्थायाव फैबाय आरो माने गाव गावनि देंखोजोंबो बोनानै बे जानो हाला बाथ्राया ओरैबायदि जे दानि मुगायाव गावबा गावनि मेथाइफोरखौ जे केसेट बानायनांगौबा बा रेकर्डिं खालामनांगौबा गोबां थाखा थाङो नाथाय जोंनि आर्टिस्टफ्रा बेबायदि गोबां थाखाखौ दिहुननो हानाय जोंहा क्षमता गैया आरो बिनि थाखायनो जोंनि आर्टिस्टफ्रा जे गाव गावनि मेथाइफोरखौ सोदांनानै बा दोननो हानाय रेकर्डिं खालामनानै दोननो हानाय रावखौबो जों मोनाखै खिन्थु मोनसे खोथाया दा नुनो मोनदों जे नोंथांमोननि समनि दानियानो जा बर' समाजाव मोनसे सिनायजायै थासारियाव फैदों आरोखि जे रेडिअ' आर्टिस्ट सुमुगा टेलिभिजन आर्टिस्ट बेबायदिखौ नोंथांमोना माबायदि सिनायथिनो थाखाय माबायदि आवगायलांगोन बेखौसो आं एसे बुंजानो लुबैदों मोजां सोंनाय बेयो रेडिअ' होनबाथ' रेडिअ'नो जाहैबाय टेलिभिसन जाहैबाय दा रेडिअ'आव खननायफ्राबो जे रेडिअ'जों फोसावजायो टिभिआव खननाया टिभिजों फोसावजायो दा बेहाय आं बेखौल' बुंगोन जे सिनायथियाथ' नोङो टिभिआव खननाय हिसाबै रेडिअ'आव खनग्रायाबो टिभिआव खनहैयो टिभिआव खननायाबो रेडिअ'आव खनफैयो बे रोजाबो आरोखि दा बेवहाय जों सिनायथिया जाहैबाय आरो बेजों लांफानांगौआ जाहैबाय दा टिभिनि सुबिदाया जाहैबाय जों मोनसे टिभिआव सुबिदा मोनोमोन जे फोसावजानाय एखे जोंनि खननाय दामनायफोरखौ जोङो नुनो मोनो टिभिआव आरो फोसावजानायजों खिन्थु रेडिअ'आव जों मुंखौल' खोनानो मोनो नाथाय टिभिआवब्ला जोङो जोंनि खननाय मेथाइफोरखौ जोङो खनग्राजों लोगोसे मेथाइखौ जों खोनासंनो मोनफाय जायो दा बेवहाय एक्सुवेलि जोङो खुगा मेथाइ आरो मडार्न सं गोदान मेथाइ जों खननो हायो टिभिआवबो आरो रेडिअ'आवबो ग्रुप हिसाबैबो खननो हायो टिभिआव रेडिअ'आवबो ग्रुप हिसाबै खननो हायो दा जोङो बांसिनै टिभिआव फोसावजानाय होनोबा जोङो मोजां गावनि मेथाइफोरखौ सोदांनानै मोजां खालामनानै मोजां रोखोमै खालामनानै जाथिनि मोनसे सेन्टिमेन्ट लानानै खननो हायोब्ला साबसिन जायो आरो खननांगौ होननानै आं सानो आरो दा नोंथांमोना रेडिअ' बा टेलिभिसनाव मेथाइ खनदों खिन्थु मोनसे सोंथि फैदों जे रेडिअ' सेन्टाराव बा टेलिभिसनाव बर' आर्टिस्टफोरनि मेथाइफ्रा बेसेबां प्रिजार्भेसन जादों बे मोनसे सोंथि दा नोंथांमोना बिनि रेकर्ड पार्टिया माबायदि दं दा आं नुदों जे गोबाङानो गैला मेथाइयानो हक अयन माबायानो आं जेसेबांखिनि मिन्थिगौ आरोखि दा बे बिथिङाव नोंथांमोननि आफादनि फारसेनिफ्राय रेडिअ' सेन्टारजों माबाफोर कन्टेक्ट खालामदों नामा सोमोन्दो खालामदों बेथ' जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा जों खनबोनाय मेथाइफोरा एक्सुवेलि दङ बिसोर माने प्रिजार्भ खालामनानै दोनदों होमब्लाबो इसेबां गैला होननानै आं मिथिगौ आरो आंबो मिथिगौ जे माने प्रिजार्भ खालामनानै दोनदोंबाबो दा गैला मानो गैला होनोबा एक्चुवेलि आनि थानि जालांबाय बिनि जाहोना जाहैबाय रेडिअ' सेन्टाराव माने बर' आयदानि जे मोजां रोखोमनि मावग्रा मानसि गैला गुबुन हारिफ्रा बांसिन फैनानै थाफैबाय जायफोर बिसोर माने लेथेर फेथेर खालामजोब्बाय आरोखि दा बे मोजां कुइसन बे आंबो होनदों सानसे समाव थांदोंमोन आं थांनानै माने आंनि मेथाइखौ आङो माने सोंदोंमोन जे नागिरबाबो मोना आं एक्सुवेलि 30-35तासो आं मेथाइ खननो हादों बे मेथाइफोरखौ आङो नागिरबाबो मोनाखै आंथ' नङा बिथोन जायफ्रा मावदोंमोन बिथांमोनखौ आं होनदोंमोन जे आंनि मेथाइफोरखौ नागिरनो मोनगोन नामा होननानै बिसोरबो नागिरदोंमोन नागिरनो मोनाखै माने मोनसे मोननैल' मोनदों आरो मोनसे मोननैल' मोननायाव बे फोसावगासिनो दं आरो दाबो बेखौ ओमफ्राय जायफ्रा आं खनबोदोंमोन मोजां बेफोर मेथाइखौ नागिरबो मोनाखै होननानै सानना लादों आरो
बर'फ्रा ओइथ सिडिउलाव हाबनाय राव हिसाबै मोनसे फुल फ्लेजेड मोनसे बर'नि आलदा माने सेक्सन जानांगौ बेहाय नोङो मेथाइ खननायानो जा ड्रामायानो जा जिहेतु बिथांमोना आर्टिस्ट दासिमबो जायाखै बेखौ फुल फ्लेजेड बर' सेक्सन खालामनायनि थाखाय नोंथांमोननि आफादनि फारसेनिफ्राय दुरदर्शन बा अन्य बेलेग लेभेलाव बिथांमोना नांगोन नामा बेखौ माने जोङो फार्स्टआवनो बिटिआर गभर्नमेन्ट जाजेननायाव ओरैनो बिपिएफ बै माबा पार्टिनि बे बिटिसि जानाय समाव जों मोनसे मेम'रेन्डाम हरदोंमोन आरो प्राइम मिनिस्टारनो जों मोनसे हरदोंमोन आरो दा बेहाय जों बुंदों जे टेलिभिसन होननानै बुङोबा रेडिअ'जों बेजों एसे फाराग थायो नालाय दा टेलिभिसनजोंहाय जोङो गावखौनो गाव नुजानानै फोसावनो हायो आरो बाहाय बांसिनखौनो प्रेजार्भ खालामनानैबो दोननो हायो होननानै जों खोनादोंमोन नाथाय दा नुबाय जे टेलिभिसनावबो बे गैया दा माने सिनियर आर्टिस्टफोरनि थाखाय नोंथांमोना जायफ्रा खामानि मावनो हाला मेथाइ खननो हाला बेनि थाखाय नोंथांमोननि आफादनि फारसेनिफ्राय माबायदि बेबस्था लादों बेखौ आं एक्सुवेलि खालामदोंमोन माने बे जिनिसखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टआव जाजेननायावनो बिथांमोना गभर्नमेन्ट दाजेननायावनो जों मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन सारनो आरोखि प्रमद बर' सारनो जे बोराय बैसोनि जायफ्रा 60 इयार्स जाबाय बिथांमोनखौ जोङो माने बिटिआर गभर्नमेन्टआथ' होनायनि दाबो जेबो खाबु होआखै माने पेन्सन होनायनि जेबो खाबु होआखै आरो दा आसाम गभर्नमेन्टआ पेन्सन होनायनि खाबु दं पेन्सन मोननायनि खाबु दं नाथाय आसाम गभर्नमेन्टआव जोङो एप्लाइ खालामबाबो जोङो पेन्सननि खाबुखौ जों मोना बिनि ओंथियानो जाहैबाय बिथांमोना माबोरै सेलेक्ट खालामो जों बेखौ मिथिया बेखायनो जों सानसे खालि प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै जों बुंदोंमोन जे बिटिआरनिफ्रायबो जेसेबांनाखि सिनियर आर्टिस्टफोर दङ बिटिआरावथ' जेनेबा सासे सानै बे नीलेश्वर ब्रह्म एवार्ड होनाय दं सोरबा बेबायदि होनाय दङ नाथाय बेखौ बार होनानै जे आसाम गभर्नमेन्टआव नोंथांमोना मानो 10 जन सिनियर बर' आर्टिस्टखौ मानो लिरनानै हरनो हाया बिथांमोना जुदि लिरनानै नैबिसोरनिखौ सेलेक्ट खालामथारनांगौ होनना बुङोबा खामानिया जायो आरोखि बा जागोनबो आरो थखन मा जाहैबाय जोंनि जेसेबांनाखि आं दा मोनसे लिस्ट होदों जेनेबा 350 जन जोंहा आर्टिस्ट दङ होननानै बोराय थांनानै थानायफोर लानानै आरोखि थांनानै थानाय आरो गोथैफोर लानाय दा बेहाय जों थांनानै थानायफोरखौ जुदि बिटिसिआ गावसोरनो एप्रुभ खालामनानै नैबे आर्टिस्टफोरखौ होनांगौ माने पेन्सनखौ आरोखि बेबायदि होनांगौ होननानै नोंथांमोना लिरनानै हरनांगौ होननानै जों बिजों दाबि खालामदोंमोन नाथाय बिथांमोना दासिमबो बे खामानिखौ मावाखै जायनि थाखाय थांनाय नैबे 17 तारिख जानुवारि बेवहाय आर्टिस्टफोरनो मोनसे पेन्सन होदों आसाम गभर्नमेन्टआ बाहाय बर'फ्रा बे साबसिन मोनदों आं बेखौ नुवाखै नाथाय बेबायदि खालामनांगौ दा बे आसाम गभर्नमेन्टआ गावसोर होयोबा सासेनि अनगायै जेबो होआ होमबा नों माला जोबलांगोन माब्ला मोनगोन जोंनि पेन्सन माने बोराय बा माने मावनो हायो बा गान खननो हायोफ्रा माब्ला पेन्सन मोनगोन बेखौनो जोङो सिन्था खालामनानै जों बुंदों मा जोंनि बिटिसिआ बेखौ 7 जन खरि बोसोराव बेखौ लिस्ट हरनांगौ आरोखि होमबासो जोंनि नैबे बिथांमोननो पेन्सन होनो हाबासो एसेब्लाबो जों बिथांमोनखौ हुंखा सुनो हागोन बेखौ जों सानदोंमोन आरो नाथाय जों दा नुवाखै